दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि कामानदाङायाव दिनै नैबे HPCLनि 550 करोड़नि मोनसे गिदिरथार इन्डास्ट्रि बेवहाय गायसननाय जादों। बेवहाय थाव आरो लुब्रिकेन्ट होनना बुङो, बेजों लोगोसे LPG गेस बेवहाय बटलिं खालामनाय जागोन। ट्रेनजों फैनानै बेनिफ्राय ट्राकजों गुबुन गुबुन डिपोआव थांगोन। दा बे इन्डास्ट्रिखौ गोबां बोसोरनि उनाव जोङो मोननो हादों। जोंनियाव मोननैल' इन्डास्ट्रि दङमोन गोबां बोसोर सिगाङावनो गायसनजानाय BRPL आरो NTPC। दा गोदानै BTR ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो बे कामानदाङायाव बे गिदिरथार इन्डास्ट्रिखौ मोननो हादों। बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' हेल्प जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो खाथि खालानि ओनसोला डेभेलप जागोन। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बायदिसिना बेफार फालांगि खालामनाय, बेवहाय जिखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय हटेल होनाय, गोबां रोखोमनि खामानि बेवहाय साइड बाय साइड मानसिफ्रा मोनगोन आरो लोगोसे जायफोरा इलिजिबल स्किल बिथांमोना बेवहाय साख्रि बाख्रि मोननो हागोन। दा बेबायदि गोबां सुबिदाया बेवहाय लासै लासैनो फैगोन। दा बिनि थाखायनो आङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे HPCL आरो पेट्रलियाम मिनिस्टार रमेश चौधरी बिथांनो आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बिनि उनाव गोबां इन्डास्ट्रि जोंनियाव फैबावगोन। जि मोनसे जोंहा BRPL दङमोन बेबो 2.7 मिलियननिफ्राय 5 मिलियन सिम बियो माने थाव बरननो हानाय केपासिटिसिम बेखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायबो जोंहा गोबां लाब जागोन। आरो बेजों लोगोसे भारत पेट्रलियामनिबो आरोबाव मोनसे बेबायदिनो डिपो गायसननो थाखाय प्रप'जेल फैगासिनो दङ। दा बेखौबो जोङो बबेबा मोनसे जायगायाव गायसनगोन, अब्लासो जोंनि ओनसोलनि जौगानाया एसे स्पिड आप जागोन। बेयो अलरेडि 300 बिगानि बांसिन हा जों होनाय जाबाय। बिथांमोननो 1000 बिगा दङ। बिनि सायाव माखासे सार्भे खालामबाय थानाय जादों आरो सार्भेया जोबनाय लोगो लोगो बे गासैबो हाखौ बिथांमोननो जोङो होगोन आरो अब्लानो बियो एक्सपानसन जागोन आरो रोजा रोजा सुबुङा बेवहाय खामानि मोनगोन, साख्रि बाख्रि मोनगोन, बे सुबिदाफ्रा फैगोन। नाथाय जोङो HPCL जोंबो मोनसे MOU साइन खालामनो थाखाय रेडि खालामदों। मानोना बे ओनसोलनि बायदिसिना जौगानायाव जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेनि थाखाय, आरो IOCL जोंबो माखासे जोङो MOU साइन खालामनो थाखाय आवगायलांगासिनो दङ। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।